खुलुमबाय लोगोफोर इउटिउब चेनेल आर लाहारियाव नोंथांमोन बयखौबो आच्छा जों बिदिबा दिनैहाय माने रुमावनो पार्टी जानाय आरोखि ना पकरा सावनानै पकरा ना मा होनो बिदिखौ मालपुआ दा बेखौनो सावनानै जानाय आरोखि ना दा भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम बै बेलखौहाय टिं टं थुनानै हो दा भिडिअखौ नायलांदो भिडिअआ बिदिनो नै जोंना आदैया सावगासिनो दङ मोजाङै साव आदै भिडिअ मास्टारखा जोंना आदैया माने खामानिबो गैया नालाय दा बिदिनो सावनानै जायाबा माने उदैखौहाय उफाय गैया जाम्बा उदैखौ थगायनांगौ जाहैबाय बिनि थाखायनो आथा लायबाय जोङो रिफाइन लायबाय गोदै लायबाय सिनि लायबाय संख्रि लायबाय हाबाब बिराद लायबाय नै नाय जागौ फाग्लासो साखिनांगौ हाबाय जोंहा सालाखौहाय मोनजानायावनो थाब होदे बिदिबा लोगोफोर जोंथ' सावनोबो रोङा जाहैबाय हौवा मानसि आदै आबैमोन आनैमोनफ्रासो सावनो रोङो बिदिखौहाय आबैयासो गोथावनो हौवा मानसिनि सावनाय जाहैबाय ना जाब्रां जुब्रां मा होनो बेखौबा आच्छा माबायदि सावदों नालाय जोंना आदैया जारौलाथार फाग्लासो हाबाब आदैया नै बिदिनो सावगासिनो दं बा सावना हो आदै सावना हो मोजां साव बिराद गोसो होथारदों जोंना साव दे गोसो होखानांगोन गोसो होनांगौ बायराव ओंखारा मानसि लोगोफोर आंहाथ' चेनेला गोदान जाहैबाय नालाय दा नोंथांमोननि माने हेफाजाब नांगौ आरोखि ना दाथ' ओरैनो सिथाव सावनायनो माबा माबि नुबाय दाथ' जोंहा माने जोङो मा होनो गुजरात माने भावनगर ओमफ्राय मा मोनोमोनलाय पादवा पावार प्लान्ट दं आरोखि ना गुजरातआवहाय दाथ' दिनैहायसो जोंना माबा जादों आरोखि एडभान्सनि एसे जादों आरोखि दासिमबो हाबनो मोनाखै जेब्ला हाबनो मोनगोन अब्ला आङो नोंथांमोन देखायगोन आरोखि ना लाइभखौ देखायना होगोन सम माने पावार प्लान्टआ माखौ बुङो देखायना होगोन दा भिडिअखौहाय नोंथांमोना माने मोजां मोनब्ला एसेसो थुना होदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरोखि ना बेनो आरोखि खावलायनाया माने गावजों गाव अनलायनांगौ आरोखि ना एसे शेयार खालामना होलायबानो जाबाय दा भिडिअआ आरोखि बेखिनियावनो आरोखि ना थेंक इउ फर वाचिं बाय